खुलुमबाय बयखौबो गुड इभिनिं all आङो दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बे जाहैबाय आलफ्रेडनि सायाव एन्ड फार्स्ट अफ अल आं आलफ्रेडखौ आं बुंगोन आं जा कन्टेन्ट लानानै आं बुंगोन बेखौ नों गाज्रि दामोन दा मोनसे खोथाया नोंनिया जाहैबाय माखासे बुस्थुआव जेनेबा नों सोरजोंबा बहाबा मार्केटिं खालामदों ब्लेक कब्रानि सोरबा पाब्लिश खालामनो थाखाय मार्केटआव दा जेनेबा बे बुस्थुखौ नों थांदों सोरबा लिंहरदों ठीक आसे नों कन्टेन्ट बानायनानै नों बेखौ होदों ठीक आसे जों जेबो बुङा ब्लेक कब्रा टेक कब्रा ठीक आसे दे खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय दिनै नोङो सोरजोंबा बहाबा थांनानै बहाबा मा होनोमोनलाय सोरबा ग्रुपआव नोङो सोरबा लेडिसफोरजों थांनानै मोनसे ग्रुपआव नों माबा मोनसे माबा दल दामै दामै माबा वाटारमेलन बा सावरि जानाय बादि मा वाटारमेलन माबा फेदेरनांगौनो मा नांगौनो मा खोथा बेलाय आरे बाबा नोंखौ सोरबा ब्लेक कब्रा दिहुनग्रा सोरबा आब'आनो सोरबा लिंहरबाय ठीक आसे दे नों बेखौ थांबाय लिंहरनाय हिसाबै नों बेखौ गावनि मार्केटिंनि थाखाय नों बेखौ पाब्लिश खालामना होबाय जेरावखि थाङा मा नोंना कन्टेन्टआ बेनो बे माबा बहाबा मा फेदेरनांगौनो माबा वाटारमेलन होख्राव बुंनाय गोदाव मा दरखार जेनेबा बेथ' जोंनि इयुन जेनेरेसनावथ' बे मोजां गोहोम गोलैनाय नङा दिनै मोनसे खोथा आलफ्रेड दिनै नोंनि जोंबो साबस्क्राइबार एन्ड स्पेशली जोंनि फादार नोंथ' जोंनि फादारखौ सिनायखागोन नोंखौ फादारा एफा मोजां मोनो नोंनि कन्टेन्ट लाबोनाय मानाय नोंनि ट्रेभेलिं खालामनाय मानाय ट्रेभेलिंआव थांबाबो नोङो आरे बाबा नोङो लकेसन नों एक्सप्लर खालामब्रा माबा हनै माबा लंथं उन्दुदोंनो माबा हेन उन्दुदोंनो बेफोर मा मोनसे माबा जायो नामा दे बुंलाय जोंनि मादार नायो नोंनिखौ जोंनि फादार नायो जोंनिल' नङा अनेक मानसियानो नायो दिनै नोंना साबस्क्राइबार दङ आंबो निजे साबस्क्राइबार नोंनि खिन्थु जोंनाथ' इयुन जोलैयाव बे बुस्थुआ बिराद गाज्रि गोहोम गोलैगोन अन्नानै आलफ्रेड नोंखौ जों आं गाज्रि माबायै बुङाखै खिन्थु एसे बुजि दिनै नोंनि कन्टेन्ट नायग्रा बुहुत साबस्क्राइबार दं नोंनि थाखाय दिनै दा बिनि थाखायनो आं बुंदों नोंखौ कन्टेन्टखौ लाबो ठीक आसे जों गाज्रि होना नों ट्रेभेलिं खालाम जों बहाबा नोङो बिकिनि गाननाय सोरबा नोङो अनेक नोङो सुइमिं पुलाव थांनाय मानाय जेबो नङा आरोखि खिन्थु जोंनि बिटिसि हालामाव जाहैबाय बेबादि एफाग्राब डेभेलपमेन्ट जायाखै जे नोङो बेबादि बहाबा नोङो अपेनलि नों वाटारमेलन फेदेरनांगौ ब्लेक कब्रानो हेन टेन ओरैबादि हेन टेन बेबोथ' साबजाथाव नङाना आलफ्रेड स' बेनि थाखायनो आं बुङो स' बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोआबानो मोजां नोङो सोरबा मार्केटिं खालामनो थाखाय पाब्लिश खालामनो थाखाय लिंहरदों बे आलदा खोथा बिदिनो बहाबा नोङो पार्टि जाबाबो बा नों बहाबा नोङो सोरजोंबा नोङो मिट खालामहैबाबो सोरजोंबा नोङो अपेनलि नोङो वाटारमेलन माबानो माबा फेदेरनांगौ ना मानो बेथ' एक्सेप्टेबल नङाना आलफ्रेड स' बे बुस्थुखौनो आं बुंदों बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोयैआनो मोजां नों गाज्रि मोननो नाङा खिन्थु बे बुस्थुआ जाहैबाय नों जेसेबां आंनाव दा कमेन्ट्सआव जेसेबां हरगोन नों नाय आरो कमेन्ट्सनि एगेन्स्टआव नोङो आंखौबो बुं जुदि आं रंबा स्पेशली जोंनि फादारा बिराद मोजां मोनो नोंखौ खिन्थु बेबायदि कन्टेन्टखौ नुनानैनो लाजिनानै नायला जोंनि फादाराबो मिथिबायना नायजाथाव नङा नोङो भलिउम होनानै नोङो नायजाथावा दा नोंनि भिडिअफोरखौ माबा फेदेरनांगौनो माबा हेन टेन खालामनांगौनो इट्स रियेलि आनएक्सेप्टेबल डिसगास्टिं स' बेनि थाखायनो आं नोंनाव माबा खालामो आं अनुरद खालामो आं नोंखौ खावलायो स' बेबायदि कन्टेन्ट लाबोआबानो मोजां थेंक इउ स' माच आरो जोंना रायजोफ्रा माबायाव हर कमेन्ट्सआव हर नोंसोरनि गोसोआव मा दङ मा गैया आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा नोंसोरबो बुं थेंक इउ स' माच